So hello guys, argral moनसे update on thal गासै बरायनाय थालायबाय माने आसाम एसेम्बलियाव जि ल'गआव बर' रावजों लिरनाय दङमोन नङा होमबा बेखौ बोखारनो थाखाय गोबांथार नाजागासिनो आसाम सरकारा जेब्ला जोंनि बिश्वजित दैमारि सार बिथाङा आसाम एसेम्बलिनि मन्थ्रि जानाय दंमोन अब्लानिया गोबांथार आर'नाइ डिजाइनफोरखौबो माने बै आसाम एसेम्बलिनि उनाव होदोंमोन बेजोंनो लोगोसे ल'गआव बर' रावजों लिरनाय गोबांथार बर' रावजों लिरनाय बेफोरबायदि माबाफोरखौ जों नुदोंमोन दा माने बेफोर बर' रावजों लिरनाय ल'ग आर'नाइफोरखौ माने बोखारबाय बेजोंनो लोगोसे दा ल'गआव दा बर' रावजों लिरना थानायखौ बेखौ बोखारनो थाखाय नाजागासिनो जे दा आसाम एसेम्बलियाव गोदानै फैनाय एसामिस स' नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायोबा मा बुङो नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव बेजोंनो लोगोसे क'क्राझारनि बनसु आफादगिरि बिथांमोना मा फोरमायखो स' बेनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ नायना ला बिदिब्ला जय बर' आर्मि जाथियाबो माने जातिनि जि राव बेबो 8 सिडुलाव जिहेतु हाबनाय गनायजानाय आरो लोगोसे एसामिस भाषायाबो गनायजानाय दा बे हिसाबै जे थांनाय 5 बोसोराव जिहेतु माने लघुआव बर' भाषा बा एसामिसनि राव बा हिन्दी राव इंलिश रावा माने लघुआव होनानै 5 बोसोरखौ सालायलांबाय दा दिनैनि तारिखाव सासे माने अध्यक्ष फैनाय लोगो लोगो जे गासैखौबो माने चेन्ज खालामनो थाखाय जि मोनसे सिद्धान्त लादों दा बेखौ जोङो बर' रायजो हिसाबै जों गनायना लानो हायाखै दा बेनिखायनो इमिडियेट आसाम माने सरकारखौ जोङो खावलायदों जे इमिडियेट बेखौ माने सोदेरफानांगौ लघुआव होनांगौ आरो लोगोसे आरनाइ डिजाइनजों जे बे एसेम्बलिनि सिङाव जे आरनाइ डिजाइन खालामदोंमोन बे डिजाइनफोरखौ बोखारनाङा जिहेतु आरनायाबो मोनसे GI टेग जोङो मोननाय नङा होमबा दा जोङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों खारन दिनै मोनसेनि उनाव मोनसे आसाम सरकारा जोंखौ माने गदाय माने बिमा गदाय हिसाबै नोजोरजों बाथुल हिसाबै जोंखौ नायबोदों दा ओंखायनो जोङो बेखौ सोंखारिदों जाहाथे उननि भबिष्यतआव जुदि बेबायदि खालामबाय थायोब्ला बै समाव जे बर' जातिया जे सेपारेट स्टेट नागिरदोंमोन ओरैनो नागिराखैमोन माखासे असमिया सभिनिस्टफोरा जे कुइसन खालामदोंमोन बर'आ सोर होननाय लोगो लोगो बेयाव मोनसे कुइसन फैदोंमोन बर'आबो मोनसे जाति आरो बे जातिया थांना थानोब्ला जोंनो सेपारेट स्टेट नांगौ होननानै बिग्रायखांदोंमोन आरो दिनैबो जोङो जि मोनसे बिथांमोननि आखल बे आखलखौ जों जुदि नायोब्ला जोङो गाबोननिफ्रायनो बर' जातिया गाबोननिफ्रायनो सेपारेट स्टेटनि थाखाय आन्दलनाव लोब ओंखारनांगौ रायजोफोर जोङो दिनैबो थगायजानाय मुगैजानाय सोबख'जानायाव दिनै बर' जातिया गादब जानानै दङ ओंखायनो रायजोफोरखौ खावलायदों जों बयबो सांग्रां जानांगोन आरो सोमावसारफिननो थाखाय जों बयबो जाहाथे जानजि खाफ्रायो नायदो थांनाय बोसोराव आसामाव 2,63,000 बाजेट आरो बिनिफ्राय जुदि जोङो BTCआव 12.19% जुदि जोंनो हरनायमोनब्ला दिनै जोङो माने 32,000 जों बोसोराव मोननांगौमोन बेखौबो हरगोन 200 कौटि मबा 300 कौटि मबा 600 कौटि हरनानै जोंनि मानसिफोरखौ ओरैबायदि खालामदों सोरबा मोनजायोबा सोरबाया मोनजाया सोरबा सुबिदा मोनोबा सोरबाया मोना बेबायदि मोनसे माने जोंखौ मा खालामदों गोनो गोथो जोंनि सरकार सालायनायखौबो बेबायदि पर्यायाव माने खालामना होबाय थादों दिनै NDPनि खोथाखौ जों बुंनो हायो जे NDPआ सुक्ति जाखांनायनि उनाव बोरै जेलाव थानो हागौ दिनै बर' जातिया बेनिखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे जोंखौ दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ आसामनि सभिनेसफोरा मोजां मेगनजों जोंखौ नाया जों बेखौ थार बुंनो हायो आरो मोनसे बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनो सानदों जोंनि 6 सिडुलाव थानाय हाखौ जाहाथे रावबो फानलाय बायलाय खालामनो जाहाथे हाया गुबुन हारिया बेखौ जोङो गासै रायजो राजाया एलार्ट जानांगोन 6 सिडुलाव रावबो जातियानो बेयाव हाबायनो मोना दा बेनिखायनो जोङो बनसुनिफ्राय खावलायदों जे जोंनि रायजो राजायाबो एसे एलार्ट जानांगौ मिथिनांगौ 6 सिडुल आयेना मा